आंनि आरो मोसाहारी सोलोंसुगासो बरायना लालायबाय लोगोफोर दिनै मोननै टपिक लाना फैदों माने मोननैबो इम्परटेन्टथार माने गोनांथार माने लोगोफोर नायबाय थाजोबजासिम एसे बिस्किप खालामनाङा मानोना जोंनि गेजेराव बिराद बायदि माने दावराव दावसि जाबाय थायो लोगोफोर आं बिनिनो माने एसे माने भिडिअ लाना फैदों माने रावखौबो गाज्रि बुङा माने आं होमबाबो माने दुखु मोनदों आं मैयानिफ्रायनो नुगासिनो माने बे भिडिअखौ माने जेम्स बिथां सारखौ होननांगोन जोङो माने बेफोरखौ जों सार बुंनानै माने सनमान लानांगौ जायो माने बेबायदि मानसिफोरखौ माने जों ओनसोल खालामनो हानाय जाया माने बिथांनि फट'खौ माने बिबार माला होलायनानै माने फट' एडिटिं खालामलाबायनानै माने होदों माने भाइराल खालामगासिनोथार बे माने गोरोन्थि जाथारदों माने सासे माने देश बेंग्रा मानसिखौ जों बिदि असनमान खालामनो मोना आरो बिथाङा माने जोंनि बर'नि सासे इण्डियान आर्मि बावसो बेखौ माने बिदि खालामनो मोना बे एकदम गोरोन्थिथार माने आं रावखौ बेसेबां जेबो होना माने जाय खालामबा बेबो माने साननानै खालामाखै जानो हागौ बेबायदि मोना माने नोंसिनावबो बिमा बिफा थायो नोंसिनि बिमा बिफा आरो नों बिदि गावनि फट'खौ बिबार माला आलायजायोबा मा सानगोन बिराद दुखु मोननाय फैयो माने ओंखायनो रावखौबो बिदि मोन्थाय गैया माने मालाय गोथां मानसिखौ माने फट'खौ माने बिबार माला आलायनानै माने इउटुबानो जा फेसबुकआनो जा बिदि भाइराल खालामनो मोना लोगोफोर बेखौ हले बुजिखा मालाबा मालायखौ बांद्राय हिंसा जायोबा गावनावनो गोलैयोनो लोगोफोर बेखौ हले मिथिखानांगौ ओंखायनो हामा मोनादै लोगोफोर बेबायदि दा खालामथार मालाबाबो आरो बिदि खालामनो दासान नङाबा खैफोदा गावनाव फैगोन जेम्स बिथां सारा माने रावखौबो जेबो होनबावाखैसो माने बियो दुखु मोनदों जानो हागौ गोसो सिङावबाबो रावखौबो बेसेबां गाज्रि होनाखै माने साननानै दं माने बियो बिथांखायसो दासिमबो दं बेलेगबा माने दासिमलागै नायनाय थानाय जानाय नङामोन खोमा बा लांखावनि बिदि केस टेसबो होलायनाय जासिगौ जानो हागौ आंनि साननायावथ' बिथाङा होमबाबो माने इण्डियान आर्मिनि सासे सोद्रोमा ओंखायनो बिथाङा माने बुजिनाय दं बेनाव माने इसेबां हथारै माने जेखौबो माने डिसिसन लाया जायो आरोना बिथां जेम्स सारा बे सार होननायखौबो दा बायदियाव माने सोरबा बायदिया दा उल्थांखौ गाज्रि कमेन्ट हरगोन दे आं बेखौ डाइरेक्ट गेरेन्थि होनो नाथाय बिदि नङा माने जोङो सासे बेबायदि माने हादर बेंगिरि मानसिखौ माने बेबायदि खालामनो मोना आं ओंखायनो माने सनमान लानांगौ माने सनमान लानायाबा बे जुगाव माने जेबो जानाय नङा ओंखायनो आङो सनमान लानानै माने सार बुंगासिनो सार बुंनायनि जेबो गोरोन्थि जाया माने मानसिफ्रा बेखौबो गोरोन्थि सानो आरो आं बेबायदिबा बिनि टपिकखौ एसेयावनो दोनथ'लायबाय सेकेन्ड आपडेटआ जादों माने एनिथिं एम जे बाइनि मैया बिथां एनिथिं एम जे फंबाया माने निमाहा बिदों आं गोजोननाय मोन्दों सोरबा बायदिया बेखौ दानो माने नों बिनि हासुदै मोनदों नामा होनलायना बुंहरगोन दे कमेन्टआव बेबायदि मोना लोगोफोर मानोना जों सिगांनिफ्रायनो निमाहा बिजानो लुगैदोंमोन नालाय निमाहा बिनायनिबो आं भिडिअ बानायखादोंमोन मानोना बिथाङा दा निमाहा बिबाय गोजोननाय मोन्दों आरो बे उनाव माब्लाबा बिदि सोरबाफोर माने मानगोनां सारानो जा मेममोनानो जा बिसोरनि माने बिदि भिडिअ लाबोनाय जानाय नंला होनदों माने खालामफ्लांनायबो नङा गलथियावबो होनदों माने आं गोजोननाय मोन्दों बेबायदिनो गावनि गोरोन्थिखौ माने मोनथिनानै निमाहा बिनो हानाय जानांगौ मानसिया आं सिगांनिफ्राय नुबाय थाखादोंमोन बे एनिथिं एम जे बाइनिखौ माने एसेयावनो निमाहा बिना लाखायोमोन बे एबाराव एसे माने निमाहा बिबा माने एसे बेलेग टाइपबो जादोंमोन होनबाबो निमाहा बिबाय आं बिराद गोजोननाय मोन्दों बेबायदिनो निमाहा बिलायलायनांगौ गावनि गोरोन्थिफोरखौ बुजिनानै लोगोफोर मानोना बिदि निमाहा बिलायलायनानै आरो निमाहा बिलायलायनो हायाबासो माने मानसिया गावनि आथिङाव गसङो आरो गावनि साननायाबो जाफुङो मानोना बेखौ माने गोरोन्थि मावबाबो माने मानसिया मोजांसो बे बुहुलावसो गोरोन्थि मावमारदों साननाय फैयो माने ओंखायनो बिदि निमाहा बिनांगौ जायखि जाया माने एनिथिं एम जे बाइल' नङा माने सोरबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाया गावनि खामानिथार साननानै निमाहा बिनांगौ जेबो नङा आरो आं सानो माने बिथां मेममोनाबो निमाहा होसिन बायदि मोनो आङो आंनि साननायाव आं भिडिअखौ एसेबांबो गोलाव खालामला लोगोफोर आंनि भिडिअफ्रा माने सोरनिबा थाखाय गोरोन्थि जायोबा माने बुंनायफ्रा निमाहा मोनजाबाय गावनि बर'नि इउटुबार होननानैनो आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो आरो चेनेलफ्राव गोदानबा साबस्क्राइब खालामनो हो आरो बेल आइकन बाटनखौ प्रेस खालामना लाबानो जाबाय बेबायदिबा दोनथ'नांसिगोन आं बारा गोलाव खालामनो सानला जाय बर' हारिनि